हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुड निउस लाबोदों। बे जाहैबाय जायफोरा स्पर्ट्स गेलेनानै सार्टिफिकेट दंजायो, स्टेटनि लेभेलनि, इउनिभार्सिटि लेभेलनि, सेन्ट्रेल लेभेलनि बा नेशनेल लेभेलनि, इन्टारनेशनेल लेभेलनि जायखिजाया बेफोरनि बिथांमोननि थाखाय मोनसे साख्रि ओंखारदों आरो बे जाहैबाय पस्ट अफिसाव गभार्नमेन्ट अफ पस्ट अफिस बेनिफ्राय ओंखारनाय जादों। नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों आरो बियो बाहाय लिरना होखानाय जादों जायफ्रा स्पर्ट्सनि गेलेगिरि बिथांमोननि थाखायल' बेयो अपसना जानानै फैदों आरो बेखायनो जोंनि गेजेराव गोबांथार स्पर्ट्सनि आरो नेशनेल इन्टारनेशनेल गासैबो गेम्सनि जोंनाव गेलेनाय गोजामानो जा गोदानानो जा गोबाङानो दङ। बिथांमोनहा नाथाय गोबां साख्रि मोनैनि गोबां गोदोनानै थानायनि खौराङा जोंनाव फैबाय थायो। बेखायनो जोंनि गेजेराव बे बाथ्राखौ मिथिना लानो गोनां जागोन। जायफोरा स्पर्ट्स गेलेदों बिथांमोनहा स्पर्ट्सनि सायावल' आसा नायाबाय थायालासिनो बे साख्रिखौबो अपसनखौबो लानो हानाय जायो आरो जाहाथे उनावहाय बेबायदि फस्थायहैनो नाङा बेनि थाखाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेखौ शेयार खालामनाय जादों। आरो जायफ्रा स्पर्ट्सनि जेबो सार्टिफिकेट गैजाया जों बेनि थाखायनो शेयार खालामनानै हो, जिहेथु आंबो जेरै खालामदों नोंथांमोनाबो खालामनानै हो, गुबुनफोरनो शेयार जाहाथे बयबो मिथियो आरो बैसोर बिथांमोनहा साख्रि लानो हानाय जायो आरो उनाव आन्दायनांगौ जानानै फैया। मानो होनबा साफ्रोमबो स्पर्ट्सजों साक्सेस जाहैनो हाजोबा, नाथाय साख्रि लानानैबो स्पर्ट्सजों जुजिलांबाय थानो हायो बेबो मोनसे खोथा। बेनि थाखायनो साख्रिनि गेजेरजोंबो स्पर्ट्सखौ दैदेनलांनो हायो। जेरै नोंथांमोना बयबो मिथिगौ क्रिकेटनि मुंदांखा आगोलनि केप्टेन एम.एस. धनि, जायफोरा साख्रि मावदों, साख्रिनि गेजेरजोंनोबो आरो स्पर्ट्सखौ लांफाबाय थादों। बिनि थाखायनो जोंनि स्पर्ट्स पार्सन बिथांमोनहाबो बेखौ अपसनखौ लानो नांगोन, सुबिदाखौ लानो नांगोन। दा बेनिफ्राय बाहाय दङ फार्स्टआव जों मिथिनानै लाग्रोनि बेयो स्टार्टिंआ 27 जुननिफ्रायनो जादों आरो बियो लास्ट डेट जाहैगोन 27 जुलाइआव जाहैगोन लास्ट डेटआ बेयो नोंथांमोना बाहाय नुदों। दा बे आरो बेनि पस्टफोरनि नामफ्रा जादों पस्टाल एसिस्टेन्ट, बेयो पस्ट अफिसाव मोनगोन आरो स्पर्ट्स एसिस्टेन्ट, बे एसिस्टेन्ट बेयो जाहैबाय रेलवे मेल सार्भिसाव मोनगोन। सर्टिं एसिस्टेन्ट बेनिफ्राय पस्टेल एसिस्टेन्ट एन्ड सेभिं बेंक कन्ट्रल अर्गेनाइजेसन बेयावबो दङ होनदों आरो पस्टमेन जागोन आरो बेनिफ्राय माल्टि टास्किं स्टाफ जागोन। दा बेखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय फार्स्टआव नायफिनदो पस्टेल एसिस्टेन्ट, सर्टिं एसिस्टेन्ट, पस्टेल एसिस्टेन्ट, सेभिं बेंक्स कन्ट्रलाव आरो बेनिफ्राय पस्टमेन आरो माल्टि टास्किं स्टाफ। बेनिफ्राय दङ फार्स्टआव सेलारि स्केल हिसाबै नोंथांमोना बाहाय नुनाय जागोन पे स्केला 25निफ्राय स्टार्ट जागोन पस्टेल एसिस्टेन्ट आरो सर्टिं एसिस्टेन्टनिफ्राय, बेनिफ्राय आप टु 81,000 प्लाससिम। बेनिफ्राय पस्टमेननि थाखाय 21,700निफ्राय स्टार्ट आरो 69,000नि प्लाससिम। माल्टिटास्किंनि थाखाय 18,000निफ्राय स्टार्ट आरो 56,900सिम। बेनिफ्राय मिथिनो गोनाङा जाहैबाय बाहाय बेखौ सेलेक्सन खालामखांनायनि उनावहाय सेलेक्ट जागोन। सेलेक्सन खालामखांनायनि उनावहायनो बियो ट्रेनिं जे बेसिस दङ आरो प्रबेशन बेसिस दङ। बेखौ खालामखांनायनि उनाव बेहाय पस्टिं जागोन। बेनिफ्राय दङ नेक्स्ट हिसाबै बाहाय दङ पस्टनि बबेयाव दङ बेखौ नोंथांमोना नुगोन। गासै गुवाहाटि डिभिजन दङ, दरं दङ, डिब्रुगड़, नगाव, शिबसागर, तिनसुकिया, आरएमएस जिएस डिभिजन, आरएमएस एस डिभिजन बाव दङ। ओमफ्राय बेनिफ्राय सेभिं बेंक कन्ट्रल अर्गेनाइजेसन बेयावबो दङ। गासै 17टा पस्ट दङ आरो बिनि डिपार्टमेन्ट वाइज दङ पस्टेल एसिस्टेन्ट, सर्टिं एसिस्टेन्ट, पस्टेल एसिस्टेन्ट दङ आरो पस्टमेन, माल्टिटास्क बेफोरो गासै दङ। बेखौ नोंथांमोना नायना लागोन, स्क्रिनशटबो खालामना लानो हागोन। बेनिफ्राय बाहाय दङ मिथिनो गोनां माखासे बाथ्राया जाबाय एज लिमिटनि थाखाय पस्टेल एसिस्टेन्ट आरो सर्टिं एसिस्टेन्टनि थाखाय 18निफ्राय 27 इयार्स जेनेरेलि, नाथाय एसटि एससिनि थाखाय जोङो 5निफ्राय 3 इयार्ससिम रिलेक्सेसन मोनगोन। बेनिफ्राय पस्टमेननि थाखायबो 18निफ्राय 27 इयार्स, बावबो जोङो एसटि हिसाबै 3निफ्राय 5 इयार्ससिम रिलेक्सेसन मोनगोन आरो माल्टिटास्किंनि थाखायनो एसे खम, नाथाय 18निफ्राय 25ल' आरो बेनि बेलायाव जोङो 5 इयार्स नङाबा 3 इयार्ससिम रिलेक्सेसन मोनगोन। बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय माखासे कन्डिसन गोसोआव लाबावनांगोन, बे जाहैबाय इडुकेसन क्वालिफिकेसन। बे जाहैबाय जोङो मा दङ फार्स्टआव 12 पास जाबानो जागोन होनदों, नाथाय 12 पासनि गोजौनिखौबो जों हरनो हागोन। जायफ्रा डिग्रि दङ बिथांमोनाबो हरनो हागोन, नाथाय सेलेक्सन प्रसेसआव गोजौनि डिग्रिनिखौ लानाय नङा होनदों। जायखिया हरजागोन बेखौ होनदों, एबा प्रिपेयारेन्स हिसाबै गोजौनि डिग्रिफोरा मोननाय नङा होनदों। सेम 12 पास लेभेलजों नायनाय जागोन। बेनिफ्राय बाहाय दंबावो बे पस्टेल एसिस्टेन्ट आरो सर्टिं एसिस्टेन्टनि थाखाय बेयाव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन होनदों। बेवहाय स्टेट लेभेलनि नङाबा सेन्ट्रेलनि रिकगनाइज्ड इन्स्टिटिउसननि जानांगोन। बेनिफ्राय पस्टमेननि थाखायबो 12 पास जागोन आरो बाहायबो एखेयानो 12 पासनि गोजौनाबो हरनो हागोन, नाथाय 12 पासनिफ्राय सेलेक्सन खालामनाय जागोन। आरो बेनिफ्राय लकेल लेंगुवेज नांगोन, एसामिस, बेंगलि आरो बर' राव रोंनांगोन होनदों, बड' राव। बेनिफ्राय आरोबाव गोसो होनो गोनां माखासे दंबावो, बे जाहैबाय माल्टिटास्किंनि थाखाय 10 प्लास जाबानो जागोन आरो बेनिफ्राय बांसिनखौबो हरजागोन, नाथाय
गोजौनिखौ लानाय नङा बेबो एखे खोथायानो एसामिस बेंगलि बड' मोनथाम लेंगुवेज रोंथारनांगोन बेखिनि बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसननि थाखाय माखासे फिसा फिसा बाथ्राफोर दं बेफोरखौ नाय नाथाय बेयो फ्राय जाजोबखायो मिलायखाजोबानो गोबांनाबो दानिफ्राय मोनसेया जाहैबाय स्पर्ट्सनि क्वालिफिकेसन बेयो मास्ट नांगोन बेखौ नोंथांमोना नाय आरो स्पर्ट्सनि थाखाय मा बबेयाव बेखौ बाहाय होनाय जादों आरो मा स्पर्ट्सनि गेलेनायनि सार्टिफिकेटआ खामानियाव होगोन बेफोर गासै बाहाय टटेल नार्सारिनिफ्राय जागायजेननानै 64टा बाहाय दङ खेलाफोरनि नाम बेफोर गेलेनाय खेलाफोरनिफ्राय सेलेक्ट जागोन आरो बेनिफ्राय बादै बाव गैयिफ्रा जायाबो जानो हागौ जिहेतु बिथांमोना मेनसन खालामखादों बेनिफ्राय दंबावो आरोबाव बाहाय दङ नेसनेल कम्पिटिसन बेनिफ्राय नेसनेल कम्पिटिसननि बबेयाव जानाय बेफोर खेलाफोरनि मा दंजोबो गासिबो बे फार्स्ट प्रिफारेन्स हिसाबै जेरैहाय बाहाय होदों इन्टारनेसनेल आरो नेसनेल लेभेलनि गेलेगिरिफोरा बिथांमोना सार्टिफिकेट दंजायोबा मोनगोन जों सेकेन्डआव स्टेट लेभेल नेसनेल लेभेल बेफोर इउनिभार्सिटि लेभेल इभेन स्कुल लेभेलनिफ्रायबो दङ 6 प्रिफारेन्सहालागै नोंथांमोना बेखौ नायनानै ला गासिबो स्पर्ट्सनियानो मोनजोबगोन फ्रायानो बेनिफ्राय डिसक्वालिफिकेसनबो दङ बेखौ नोंथांमोना नाय आरो डिसक्लाइमार दङ बेखौ नायनानै लाबानो जाबाय आयदा बाहाय दङ जायफ्रा एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय जुदि माबा मोनसे इमारजेन्सि सिटुवेसननि थाखाय माबा मोनसे जाब्रबनायनि थाखाय जुदि रिक्रुटमेन्ट जायाबा केन्सेल जाबायबायोबा एप्लाइ खालामनायनि फिसफोरखौ मोनफिननाय जानाय नङा होनदों दा बेफोरखौ होनदों अदेबानि एसटिनि थाखाय बाहाय जेबो फिस लानाय नङा बेखौ बाहाय खिथाखानाय दंखायो निलखा बेनिफ्राय पेमेन्ट अफ फिस बिलाइ बाहाय दंखायो 200 थाखा खरि लानाय जागोन होनदों नाथाय माखासेफोरनि थाखाय लानाय नङा एसटि एससिफोरनि थाखाय बेखौ होनाय दंखायो एसटि आरो एससिनि थाखाय फ्रि बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि गावसिनि लिंक दंखायो बे जाहैबाय नोंथांमोना नायना ला आं खिन्थाना होगोन दा मोनसे गावसिनि वेबसाइट दङ वेबसाइटआव हाबनानै बेखौ नायना एप्लाइ खालामनांगोन बे जाहैबाय नैबे http जायखौ URL लिंक होनानै दंखायो बे जाहैबाय नै dopsportsrecruitment.in बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो स्क्रिनशट खालामनानै बुनानै नायबानो जाबाय सार्च खालामनानै आरो डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन बेनिफ्राय बे पेजखौबो मोनगोन दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।